औ एक्चुअलि आं बिराद मोजां मोनदों दिनै गावनि थाखायनो गाव भट होनो मोननाय बेबो मोनसे भाग्यबो नांगौ आरो बे आंनि थाखाय लाइफआव फार्स्ट टाइम आं मोजांखौनो मोनदों। माबायदि आसा फारिदों सार? आसायाथ' थिगैनो दङ। आं दाखालिफोर बुंबाय थादों केम्पेइनफ्राव, खिन्थु दिनै आं बारा बेबायदि बुंनो हानाय नङा। बेयो केम्पेइनबो नङा, जास्ट काइन्ड अफ मेसेज। 23 तारिखसिम नेनांगोन। 23 तारिखआव काउन्टिंआवनो रिजाल्टखौ मोनगोन। दिनै सानसेनि हाबाफारिफ्रा नोंथांनि हाबाफारि? आं एसे सेन्टार गिदिंगोन दिनै, जेसेबां हायो गिदिंगोन आं। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन सार? खावलायनायाथ' मोनसेल' दा दिनैनि दिनाव जिथु संबिधानाव जिथु प्रभिजन दङ, बयबो गावनि माने भटार राइट्स बेखौ एक्सारसाइज खालामथों, बयबो ओंखारथों, गावनि बिबेक भट, गावनि पसन्दनि केन्डिडेटखौ होथों बयबो। बेहाय खुनु फर्स गैया। आं रावखौबो आं फर्स खालाया। रायजोफ्रा बुजिगौ, रायजोफ्रा मिथिगौ सोरखौ होनांगौ। गासिबो रायजोफ्रा गावनि डिसिसनखौ लागोन। आं बेखौ आह्वान खालामदों। नोंथांनि फेमिलियाव फैगोन, दा दसे उनाव फैगोन।